मीडिया प्रेस मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया থেকে শুরু খালায়ে তিনি যে 38 জুলাই বারি বিধানসভা বিসিङ थांनाय 23 तारिख 11 मार्च 2024 ই তারিখ যিনি একটা জুলাই বারি অন্তর্গত আবাংছড়া এমএলএ পাড়া দ্বারা ঠাকুরছড়া हायर सेकेंडारी स्कूल ग्राउंड मात द्वारा जे सुबलाई त्रिपुरा सोलोंनाय बोथोर होनाय जे एकटा जोंनि बुकुंबारानि जे एकटा सेंट्रल कमिटी उद्योग लाई स्टेट लेवल 2025 बছर मानि सि उपलक्षे बंगनि जे सेंट्रल कमिटी उद्योग लाई 2 दिन जापि मेला अहा सि मेला दार जोंनि चीफ गेस्ट हिसाबै 23 तारिख जोंनि चीफ गेस्ट हिसाबै दङ जोंनि जुलाइबारि विधानसभानि विधायक तथा त्रिपुरा सरकारनि माननीय मंत्री श्री शुक्ला चरण नवातिया बनो चीफ गेस्ट खालायमानि परे 23 तारिख थाहा 23 तारिख थामानि परे सिदो नुहा जे जोंनि कैबिनेट मिनिस्टार जों शिड्यूल दङ जोंनि दारा शिड्यूल दङ शिड्यूल नुइ दङ 23 तारिख दारा सोर सोर दं जोंनि शिड्यूल आं नंगौ नुइ दङ ताबा नायदि गाम खालाय शिड्यूल बाराय दं सि शिड्यूल अनुसारे ओभारटेक खालायै शिड्यूल नुहा बिरोधी दलनि नेता जितेन चौधरी फायै सिरो सफायजा गाम हा फाया किन्तु परवर्ती दरे नुहा जे आं जे खानामानि आं जे नुमानि आंनि जे फुट दङ सिरो जोंनि कैबिनेट मिनिस्टार बाय बाहा तामा नुहा सिरो जोंनि चीफ गेस्ट हिसाबै जोंनि शुक्ला चरण नवा दिया दङ बनो स्टेट दर कारिया बागा जितेन चौधरीनो स्टेट दर कारि दहा वहा इबो तामा जोंलाय मा बुजियाबो एकटा जोंनि त्रिपुरानि जुति अय दङ होनालाय जोंनि मिनिस्टार शुक्ला चरण त्रिपुरा बोले तामानि कारिया हाबो आं बनो सानि नायो जोंनि मिनिस्टार शुक्ला चरण नवातियानो जे अपमान खालायनानै 5 दिननि बिसिङै जुदि प्रेस मिट खालायै जे सेंट्रल कमिटी त्रिपुरा सुबलाय बोथोब जुदि माप नाजिया हलाय जों खुद मानहानि केस खालायनाय त्रिपुरा सेंट्रल कमिटी जे सिबंनि जे सुबलाय बोथोब बंनि मै जों केस खालायनाय नायदि जों पयलानिसनि खानाय दङ सिरो कोनो पलिटिकल लिडार करै होनाय किन्तु नुहा जे सिरो पलिटिकल से चलै दंखा जितेन चौधरीनो कारखा जसबिनो कारखा किन्तु सिनि कैबिनेट मिनिस्टारनो तामानि कारियाव हाबो कैबिनेट गरसे खरं नै जिनि कैबिनेट मिनिस्टार शुक्ला चरण नवातिया दङ जिनि जुलाइबारि आदि ब्लकनि चेयारमेन दङ जुलाइबारि पंचायत समितिनि चेयारमेन आलाय जिनि जुलाइबारि बीओसी भाइस चेयारमेन जिनि विभिन्न जिनि एमडीसी पद्मलोचन बंनो तामानि माखायाबो तामा रकमबो बगरसनो साखा जे जोंनि इदो कोनो पलिटिकल करै जों नुइ दङ आरो पलिटिकल चलै दंखा सि कारणे जों 5 दिन समय रखा बंनो 5 दिननि बिसिङाव बक प्रेस मिट खालाय जोंनि कैबिनेट मिनिस्टारनो खमा नाजियालाय जों मानहानि केस खालायनाय एतो ब्लक हইতে जोंनि मिनिस्टार अनेक सहयोगिता खालायखा लाइन डिपार्टमेंट आसुखा ऑल लाइन डिपार्टमेंट आसुखा आसुक माने परे जुलाइबारि ब्लकनि हইতে गेट 3टा गेट पीडब्ल्यू नि हইতে स्टल स्टेट आदिनि हইতে जे डेग्रटा विभिन्न जेमन फुड डिपार्टमेंट नि हইতে माइरं 10 कुंटल लेखा मेला साहाय्य खालायखा किन्तु परवर्ती जोंनि मिनिस्टारनो भक सम्मान रदिया अपमान खालायरिखा जों बिनिबाय तिनि प्रेस मिट खालायखा सा ओ 27 तारिख जाखलाय ति सामने नों बना सरनि कारणे आराय खालाय मनबा राजनीतिक चक्रन्तरनि नों खालायना पैसा दफानि प्रोग्राम हो आनो साका जे दफानि प्रोग्राम होले किन्तु सिरो नुखा राजनीतिक प्रोग्राम राजनीति से चले दंखा सिरो आं नुइ दङ आंबो निजे फुट दङ सिरो तामानि साखाबक
opposition leader Jiten Chaudhary state derkani bo to arai to joto khana ja arai to ngia belibo sire jong nui dong bo jini khud nije jini minister cabinet minister tongo jini bidhan sabha dara bono tauni bok ekdom সম্মান দিয়া অসম্মান ভাবে जों सिरिनि अखाना फायका बो तामा कारण निश्चय बंनि सिरि दङ बक प्लेन मापि खालाये जोंनि मिनिस्टारनो अपमान बा जाने खालायनि बाय बक व्यवस्था चलो ए शिड्यूल ताइ दं खाबो शिड्यूलनि मते कोनो सिस्टेम करे दंनि ए शिड्यूलनि मते जुदि बक प्रोग्राम चलायनि अंके तानि बक प्रोग्राम लारखा आं बिनि प्रश्न खालायनाय जे दिनि जे त्रिपुरा सुगलाय बोथोरनि जे सेन्ट्रेल कमिटि दंनाय दंना ছাত্র दंना बक जुदि प्रोग्राम चलायनि अंका लाय बक तामानि लाखा जोंनि मिनिस्टारनो तामानि चिफ गेस्ट हिसाबै लाखा परबर्ती दरफा लामाना जेटा जे नुइ दंखा नगो नुइ दंआनो ए 24 तारिख इरे नाइदि 24 तारिख ए 24 तारिख इरे सुजाको चिफ गेस्ट हिसाबै फैना जितेन चौधरी बो तामानि 23 तारिख दर फै दंखा ए 23 तारिख दर निश्चय बंनि एकटा प्लेन मार्टिस खालाय जोंनि मिनिस्टारनो अपमान खालायनि बागै बक एकटा षड़यंत्र खालाय दंखा सिदो बिनि बागै जों दिनै जुदि बक 5 दिननि बिसिङाव जुदि बक प्रेस मिट खालाय खमा खाना दियालाय जों मानहानि केस खालायनाय जों हामबाय त्रिपुरा सोलोंनाय बुथुम गांगाय कम अबसे रट जों जथेष्ट शिड्यूल नुखा 23 तारिख गांगाय जोंनि जुलाइबारि विधानसभानि विधायक तथा राज्य सरकारनि मिनिस्टार शुक्लाचरण नोवाटिया एमडीसी पद्मलोचन त्रिपुरा एरपरे विभिन्न लाइन डिपार्टमेंट बीडीओ हयते सुरुगलाई समिति चेयरमैन बीसी वाइस चेयरमैन बीसी चेयरमैन एसडीएम बरक टोटल दं जेटा शिड्यूल जेटा नुबानि 23 तारिखनि शिड्यूल 24 तारिखनि शिड्यूल ओंखारखाय जोंनि बिरोधी दलनि नेता एबो जितेन चौधरी सं एक्स एमएलए जसबी त्रिपुरा बरक विभाग तक देवेंद्र सं जा किंतु और साथै क्लाइमन का हाइसि काइसानो जुदि वो शिड्यूल सनामजा गंखांखाय नों 23 तारिख शिड्यूल सनामखा 23 तारिख जुदि शिड्यूल सनामखांखाय नों ए दाबो मिनिस्टार और तो पार्टी की कुनु अबग्रै और तो जस्ट जे गवर्नमेंट दायित्व सरकारी दायित्व तंनाय प्रशासन चालकनाय आबारो रखसिरो थांनाय और राष्ट्रपतिनि प्लेटफर्मया अमखाय जस्ट काइसा मबो तावतो काइसा मथानि प्लेटफर्म गेरिंखा आरो नुखा चिनि मिनिस्टार शुक्लाचरण नोवाटियानो रिंखा आरो त्रिपुरा हिसाबै एमडीसी पद्मलोचन त्रिपुरानो रिंखा आरो दिनि डीएम एसडीएम एपरे समिति चेयरमैन वाइस चेयरमैन ब्लॉक बीएससी चेयरमैन वाइस चेयरमैन ब्रह्म रिंखा इदिङै नाय नुखारो ते खरकसा विरोधी पार्टी नि नेता जितेन चौधरी होननाय बनो आदिनो स्टेज आसुरखा किन्तु नों जुदिबो अमहाय खलायनाय हंखांखाय तारिंदि नों नेक्स्ट दिन रिंदि बरंनो नों इदिङै बरंनो स्टेज आसु गैया बरंनो मान सन्मान खलायनानै तो बिराद कायसा वानसुंगानि को नेक्स्ट टाइम जों तेसिं आनि सोलायसें सानाय साखा जोंनि समन्जय त्रिपुरा 5 दिन समय रेखा 5 दिन बिसिङो आं जत बरंनो सायाबो साना थांला बा गाहामबो साना थांला एक्चुअली जे आरो प्रोग्राम चालकनाय जेटा त्रिपुरा सोलोंनाय बोथोरनि जेटा प्रेसिडेंट सेक्रेटारि सेंट्रल कमिटिनि जेटा दंनाय बर दाक्ति जिनिसनो बर माप नायना उठु दानि माने मिनिस्टार खरकसा त्रिपुरा सरकारनि मिनिस्टार बो दङ बिनि लगे टोटल लाइन डिपार्टमेंट दङ एसडीएम दङ बीडीओ दङ तेनिनि समिति चेयरमैन दङ समिति वाइस चेयरमैन दङ बीसी चेयरमैन दङ बीसी वाइस चेयरमैन दङ एमडीसी दङ बरंनि थानि मिनिस्टार कायसा अपमान लासिमा सिंजाबो
निमंत्रण रही से नों शिड्यूल सोनाबै पेकिंग खाय खामो पेकिंग खाय नों बुनो याफारै निमंत्रण रही नों बुनो सियारा आसु गैया तेई कैसा नेक्स्ट टाइम नि बरक नो अबरंग नों सियारा आसु गई दो अबतामो साइरेका नों विरोधी दलनि नेता जितेन चौधरी स्टेज साया फाइ बिनि आसु फैनानै तो अब हाया बोले और तो राजनीति नि कोनो प्रश्न सिकरै एबारो खूब लासिमा सिंसा मान सम्माननि बेलाय के अब कैसा छोड़ त्रिपुरा सुनाय रंगनि बागै लासिमा सिंसा त्रिपुरा सुनाय रंगनि बागै हम कैसा माने ताम होनाय बुद्धि होनाय ना बेट होनाय इबाहाय बेलाय लासिमा सिंसा तंगरो तिनि नों सुक्ला मिनिस्टार साइजों गेले कुनु अंगलाखामु तेबो तंगरो बर कुमा लाइन डिपार्टमेन्ट नि बर आ बरं नसे नों आ बरं बसिया नों माप मासानाय पास दिनि बिसिङो नों ससियेल मीडिया थ्रु तेगा सान्डे प्रिंट मीडिया तेगा सान्डे सिनि कुनु आपत्ति करी माप मासानाय नों यथेष्ट माप सान्याखाय निनि बाय अबंनाय मानहानि केस आंगरो कयनाय जेरो प्रोग्राम 25 बছर जेटा सिल्वर जुबली खैनाय जेटा स्रिंनाय त्रिपुरा स्रिंनाय बुथुकनि स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन सेंट्रल कमिटी नि प्रेसिडेंट सेक्रेटारी ब्रह्मथानि आं कयनाय विशेष खलै हामबाय त्रिपुरा सुनाय रंनि बागै खो लासिमा सोंसासे आं तिनि जतनी थानियां ये करम कासारानि मुसु तमे हलाई सिरनाय बाजे एकटा सिनि बरकनि कम्युनिटी नि एकटा प्रोग्राम खुंनाय तो सिर नु पॉलिटिकल नि साजा खम और सिर पॉलिटिकल नि से करक संसा जाय तंखा दिनि सिनि सारा त्रिपुरा राज्यनि स्टूडेंट नि द्र सिजिदेन बाबो तामा करकासारानि नायखां सामिया जिनि समस्त आं जे स्टूडेंट रंनो सानाय जे कॉलेज स्टूडेंट रंनो अबतै हाय रोंसोरनाय बुधक अबबाय नायथक लागिया दिनै आं कयो आगामी दिन रियो जों साइज सहयोगिता तंनाय आरो